सिरि सिरि जिरायलायबाय थानो ब्रा सल' खोन्थानो रोंना रोङाब्रा नोंलाय सल'फोर हायोबा खोन्थादोलै एसे इन्टारेस्टिं सल'फोर खोन्थालाय औलै उला दा सल'फोर खोन्थानो रोङोबा खोन्थादोब्रा एसे खोनासंनायसै माथो सिरि सिरि जिरायबाय थानो माथो खालामनो ओरैनो टाइम पास जास्लायस्लाय दे हायोबा खोन्थालाय उरला भाई आरो गांगु भाई मा सल' खोनासंनो लुबैलायखोब्रा नोंस्लाय दिनैलाय मा सल' खोनासंनो नोंस्लाय सल'खौलाय खोन्थानो हायोलै हानायालाय बानायबो मोनलाय लांसैलां दाना बेफोरखौ मा बानोब्रा सल' खोन्थानायखौनो बायो नामा आं रोंनायखौथ' आं खोन्थासिगौमोन सल'खौनो मोनथिथारा नालाय सल'खौनो मोनसेबो खोन्थाफेरनो रोंथारा आङो देब्रा खोन्था सल' खोन्थानायलाय माथो जानो खोन्थादोब्रा उला दा ओरैनो टाइम पासनियालाय सल' खोन्थानायखौलाय मानो बानांगौ दे खोनासंनायसै माबायदि सल' खोन्थानो हायो नों खोन्थालाय आच्छा दे होमबालाय नोंसोर खोनासंथानो लुबैदोंबालाय खोन्थानोसै आं मोनसे सल' खोन्थानोसै आं खिन्थु एसे इन्टारेस्टिं जागोन आरो खोनासंलांबानो जाबाय माने सिखावनिसो दै सल'आ सिखाव खावनायनिसो सिखाव माने मोसौ सिखावनिसो मिथिबाय आयोलै उला दा सिखावनियानो जा जेयानो जा नों खोन्थालुलाय आच्छा बिदिब्ला आं सल'खौ खोन्थानोसै मोजाङै गोसो होनानै खोनासं मिथिबाय भाइफोर सानसेखालिनि बाथ्रा सासे सिखाव आरो मासे मोसा बेबायदिनो दाबसे गामियाव सासे मानसिया ओरैबादि मोसौ दंमोन सानबाबो सानख'नो हायि मोसौ आरो मोसौ गुलियाबो ओरैबादि गोलाव माने मोसौआनो सानथ्र'नो हायि नालाय मोसौ गुलिया बेसे गोलाव जाखागोन साननानै नायखादो आरो बेबादिनो बै सासे सिखावजों आरो मोसाजों बैस्रानि मोसौखौ सानफ्रामबो माफा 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 लायबाय थायो बेबायदिनो खावबाय थायो सानफ्रामबो बिदिनो खावै सानसेखालि ओरैबादि जाबाय बिसोर सिखावा माने मानसियाथ' मोनब्ला आरो लुबैनाया बांसिन जाखायो नालाय आरो मोसायाबोथ' लुबैनाया बारा दंखायो फिसाखौ जायै जायै गिदिर लुबैलांबाय बेहा आरो सिखावाबो मा जाखो मोसौखै लाङै मोजांसिनखौ लांबा एसे दामा बारा मोनगोन होननानै बेबायदि लब जालायबाय दाना सिखावाबो बेबायदिनो सानसेखालि हराव बै सानाव सिखावाबो थांसै मोसौ लायनो बेबायदिनो मोसायाबो थांगोन आरो मोसौ लायनो दा मानसियाथ' सानबाय मोसौ गुलियाव थांनानै दिनैबा हले मोसौखौ एसे गोख्रैखौ नायनानै लांखानोसै आं खेबसेनो बुरजा मोनखानायनि बेबायदि सानबाय मानसिया आरो मोसायाबो सानबाय एबारावबा हलेसै गिदिरखाखौ लाबोना लाखानोसैलां साला मानो फिसा फिसाखौ जाबाय थानब्रा सुवादफोरबो मोनलायलांला गोरलैखौ जायै एसे गिदिरखौ नायनानै जानोसै आं एबारबा बेबायदि सानबाय मोसायाबो बिदिनो थांबाय मोसायाबो आरो मानसियाबो फैबाय दाना बिसोर सानैजों मानसिजों आरो मोसाजों मोसौखौ बासिलायगोन आरो मानसिया खोलानिफ्राय दावखोलांगासिनो आरो मोसाया सानिफ्राय दावख्लायगासिनो बेबायदिनो मानसिया मोसौखौथ' मानसिया लान्जायावसो नायो नालाय लान्जायाव नायनासो मोनथियोथ' मोसौखौ मिथिबाय दाना मोसौखौ मानसिया लान्जायाव साफ्रे नायबोगासिनो आरो बबे गोख्रैसिन जागोन मोसौआ मानसिफ्राथ' मोसौखौ गोख्रैसो नागिरखायोना बेखायनो बे सिखावाबो गोख्रैखौ नागिरदों आरो बेबायदिनो मानसिया मोसौखौ लान्जायाव साफ्रे दावखोगासिनो नायबोगासिनो थिग बिदिनो मोसायाबो साला ओरैबादि सानै नायलांनोबो दिनैबा हले आं गोरलैखौ जानानै माथो थावनाय मोनथारला एसे गिदिरखाखौ लांनानै जाहैबाय थानोसै आं सुवादखौनो मोनथारासैलै फिसा जायै एबारावबो टेस्टिखौ जाथारनोसै होननानै मोसायाबो मोसौखौ साला मोखाङाव नायदाव बासिलांगासिनोसै बबे गोथाव जागोनब्रा सानै नायदाव दावख्लायगासिनोसै बेहाबो मोसायाबो बासिलांगासिनोसै फारसेथिं मानसियाबो लान्जायाव साफ्रे नायबोगासिनो बबे गोख्रै जागोनब्रा मोसौआलाय होननानै मोसायाबो नायबोगासिनो मानसियाबो नायबोगासिनो दानाथ' खोमसि नालाय खोमसियावथ' रावबो नुवालै रावखौबो सिनाया सिखावफ्राथ' खोमसियावसो खावखायोना मोसौखौ बयबो उन्दुलांफुनाय समावसो खावखायो रावबो फाता मोननायावसो बेबायदिनो दाना मा जाखो बिसोर सानैजों मानसियाबो मोसानि खाथियाव मोनफैबाय आरो मोसायाबो मानसिनि खाथियाव मोनफैबाय दानाथ' मोसाजों मानसिजों नुलायलायाखै बोरैबा साला मानसिया मोसानि लान्जायाव ग्रोब हमफ्लांगारबायलै होमबाना मोसाया आसोर हाब दोनलाय आंखौ मोसाया मा लान्जायाव हमखोब्रा मा खालामनो सानखोलाय आंखौ दिनै मोसौफ्रालाय आंखौसो उल्था जासिगोन नाब्रा दिनै मोसौफ्रालाय बेबायदि साननानै मोसायाथ' गिना जेबायदि गोख्रै बारदावफुनानै बाब्राबलाबायबाय होमबाना मानसिया सानलायबाय हाब दिनै माथो जेबायदि नांगौखौनो मोनखाबाय माथो
ओरैबादि गोख्रै मोसौखौ मोनखादों जाथारबाय दिनैबा होननानै मानसियाबो मोसानि लान्जायाव हमनायखौ होखारा आरो फारसेथिं मोसाया गिनानै मा जादों जालालै जाला होननानै जे खारबाय आरो मानसियाबो मोसानि लान्जायाव हमनानै खारफाहाब माबायदि मोसौब्रा एफा गोख्रैलाय बेखौ हमथा लाखिनो हाथारबा एकदम जाखागोनलै होननानै मोसानि लान्जायखौ हमथानायखौ गारागासिनो खारफागासिनो बेहाबो मोसौजों बेहा खारफायै हाग्रा मोनहैलायलांबाय खारै दा मा जाहैखो बोरैबा बेन्दों दंमोनलै हाग्राबारियावथ' बेन्दोंला बिराद थायोना मानसिनि गोदनाया बेन्दोंआव नांथानाय मानसिया गांलाब बेलथायबाय बै खालि सानबाय मानसिया हाब माबायदि मोसौमोनलै बेलाय फाग्ला मोसौलै एफा गोख्रै मोसौलै मालाबा मोसौआ आंखौ बुथारगोनसो नाब्रा जानाय नंलालै आं बे खामानिखौ गारनांसिगोन मावजाला बेखौ ओरैबायदि सानबाय दाना मोसायाबो खारै साला लान्जायावथ' हगारजाबायना मानसिया थाबबाय हाब दिनै भाग्य मोजांलै जेने थेने बारगोन एसर जालाथारबाय एखेबारे फेफे फुमेंनानै मोसायाबो मोसौआ उल्थांखौ जासिगोन नांथारलायलै आंनो दिनैनिफ्राय बे गलिनि मोसौखौ आंनो नांथारला मालाबा आंसो जाजाफिनसिगोन होननानै बेबायदि सानबाय दा बेबायदि साननानै बै दिननिफ्राय मोसायाबो मोसौ लांनायखौ गारबाय आरो मानसियाबो बे गलिनिफ्राय मोसौ लायनायखौ गारबाय बेबायदि जादों मिथिबाय माबायदि फाग्ला सल'लै बेलाय बेबायदिबो जादों होनबा खानिया आसो होनबायलां उलादा बेबायदि जाथारदोंना होनबा आसरित सल'लै दिनैसो खोनाफैबायलां बेबायदि सल'खौ माथो इन्टारेस्टिंथारब्रा मोजांखौनो खोन्थानो रोंखुमायो माथो नोंलाय बेखौनो सिरि थाखुमाबाय थायो नोङो खोन्थानो नागिरबालाय बेखौनो आनालाय हायलै भाइफोर सल'फ्रालाय दंलाबायो आंनाव मेरलानो खिन्थु बैफोरखौ एसे लास्रोबासो बांसिन ओंखारोना नङाबा एसे बावगारनो नागिरो बेखौ लास्रोदोंबा हले एसे मोजां जायो आरो खोन्थानायाव होमबाना गोसोआव फैगौ जुदि गेलासोसो लकेलबाबो गो मोनबाय होमबाना हले गोसोआव जाखांफैजोबसिन आरो मा सल' खोन्थानांगौ माने एसेबो लास्राबा बावगारनो नागिरलै भाइ दा मालाबा मोजां सल' खोन्थाबावनांगौलै नोङो देलाय पार्टिखौ आं होगोन हा नों सल'खौ खोन्थाग्रा जाबानो जाबाय पार्टि जानायावलाय मा लोंनाय जानायखौ आं दंलै सिन्था खालामनाङा नों सल' खोन्थाग्रा जा जानाय लोंनायखौ आं होग्रा जागोन थिग दङ ना बेबायदिबा हले एसे मोजांसिन जायो एबारावबा नोंसोरनो ओरैबायदि सल' खिथागोन मिनिनानै साला उदै बिबु सायाबा गवा नोंसोरो मिथिबाय ओरैबायदि मोजां सल' खोन्थागोन आं नोंसोरनो र' समाला जाग्रोथों आरो नोङो लोंनाय जानायफोरखौल' एसे जगार लालाय आंखौ खबर हो होमबानो नायनो आं नोंनो माबायदि सल' खोन्थानांगौ एबारावबा नोंसोरनो मोजां सल' खोन्थाबावगोन आं मिथिबाय मैदेरनि सल'खौसो खोन्थानोसै आं एबाराव नोंसोरनो मैदेरनि सल' मैदेरनि सुन्दाया गोदो मानो गुसुंमोन आरो दा मानो गोलाव जाखो बे सल'खौ आं नोंसोरनो खोन्थागोन मिथिबाय नेबाय था मैदेरनि सल'खौ खोनासंनो थाखाय थिग दङ ना